So, hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय YouTube चैनल सो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रा होनबावबाय तो आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ तो नोंथांमोना दायो नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके YouTube चैनल सो फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव जुदि गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब भिडिअ मोनसे लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय स' जों दिनै सावरायगोन थांनाय भिडिअआव जे आपल'ड खालामदोंमोन बेवहाय जे मोनसे टपिक सावरायदोंमोन जे भारत हादरनि सिङाव थानाय जे हादरसाफोरनि जे खेंफोरथि बे खेंफोरथिनि सायावनो बेवहायबो नेक्स्ट सावरायफिनबावगोन स' बे खेंफोरथियानो नेक्स्ट पार्ट आरो थार्ड पार्ट मोनथाम पार्टआव फैगोन स' फार्स्ट पार्टआ थांबाय आरो बेनि नेक्स्ट पार्ट जागोन आरो बेनिफ्राय लास्ट मोनसे पार्ट फैबावगोन स' बे सेकेन्ड पार्ट स' आई होप नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थ' बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायगोन जे भारतनि जि रायजो थामहिनबा हादरसानि मुंखौ आं मेनसन खालामगोन आरो बे मुंनि जे राजथावनि बेखौबो आं मेनसन खालामगोन लोगोसे बे राजथावनिनि जे सोरगिदिं सिमाया बेसेबां बर्ग स्कुवेर किल'मिटार बेखौबो आं मुंख'गोन आरो लोगोसे बे रायजोआव बेसेबां थामहिनबा गंबेसे जिल्लाफोर दं बेखौबो आं मुंख'गोन आरो लोगोसे बे रायजोआ बा हादरसाया माब्ला दाजादोंमोन बेखौबो आं मुंख'गोन थ' बे मोनसे जोबोर हेल्पफुल जागोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन जे जेनेरेल नलेजनि जि नलेज बे नलेजआ एसेब्लाबो बारायगोन होननानै मिजिंथिबाय थ' दिनै आं फार्स्टआवनो दिनै जि फार्स्ट स्टेट बे स्टेटआनो जाहैबाय झारखन्ड आरो बे झारखन्ड स्टेटनि केपिटेल बा राजथावनिया जाहैबाय रनसि आरो बेनि सोरगिदिं सिमाया जाहैबाय 79,714 थामहिनबा 79,714 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 24 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 नभेम्बर 2000 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन थामहिनबा दाजादोंमोन नेक्स्टआव कर्नाटक रायजो थ' बे कर्नाटक रायजोनि राजथावनिया जाहैबाय बेंगालुर आरो बेनि सोरगिदिं सिमाया 1,91,791 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 30 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 आगष्ट 1947 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन बे कर्नाटक जि रायजोआ केरेला रायजोनि राजथावनिया जाहैबाय तिरुवनन्तपुरम आरो बेनि सोरगिदिं सिमाया 38,863 स्कुवेर किल'मिटार आरो बेनि जि जिल्ला बेवहाय गासै गं 14 जिल्लाफोर दङ आरो बेयो 1 नभेम्बर 1956 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन बे केरेला रायजोआ बेनि उनाव नेक्स्टआव मध्य प्रदेश रायजो बे मध्य प्रदेश रायजोनि जे राजथावनि बे राजथावनिया जाहैबाय भुपाल आरो बे मध्य प्रदेशनि सोरगिदिं सिमाया 3,08,000 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 50 जिल्लाफोर दङ आरो बेयो 1 नभेम्बर 1956 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन थ' बेनि उनाव नेक्स्टआव महाराष्ट्र थ' बे महाराष्ट्र रायजोनि राजथावनिया जाहैबाय मुम्बाइ आरो बेनि सोरगिदिं सिमाया 3,07,713 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गं 35 जिल्लाफोर दङ आरो बेयो 1 मे 1960 इं मायथाइयाव दाजादोंमोन आरो बेनि उनाव दङ मणिपुर रायजो आरो बे मणिपुर रायजोनि राजथावनिया दङ जा राजथावनिया इम्फल आरो बे इम्फलनि थामहिनबा मणिपुरनि सोरगिदिं सिमाया 22,327 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 9 जिल्लाफोर दङ आरो लोगोसे बियो 21 जानुवारि 1972 इं मायथाइयाव दाजादोंमोन नेक्स्टआव दङ मेघालया आरो बे मेघालया स्टेटनि जे केपिटेल थामहिनबा राजथावनि बे जाहैबाय शिलं आरो बे मेघालयानि सोरगिदिं सिमाया 22,429 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 7 जिल्लाफोर दङ आरो बेयो 2 एप्रिल 1970 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन थामहिनबा दाजादोंमोन बेनि उनाव दङ मिज'राम आरो बे मिज'राम रायजोनि राजथावनिया आइजल आरो बे मिज'रामनि जे सोरगिदिं सिमा बेनि सोरगिदिं सिमाया 21,081 स्कुवेर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 11 जिल्लाफोर दङ आरो बेयो 20 फेब्रुवारि 1987 इं मायथाइयाव दाजादोंमोन बेनि उनाव दङ नागालेण्ड
रायजो तो बे नागालेण्ड रायजोनि राजथावनिया जाहैबाय कहिमा आरो बे नागालेण्डनि सोरगिदिं सीमाया 16,579 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 11 जिल्लाफोर दङ आरो बेयो 1 डिसेम्बर 1963 इं मायथाइयाव दाजादोंमोन। दायो दङ रायजो हिसाबै उरिष्या रायजो तो बे उरिष्या रायजोनि राजथावनिया भुबनेश्वर आरो बे उरिष्या रायजोनि सोरगिदिं सीमाया 1,55,707 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 30 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 आगस्ट 1947 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन। आरो बेनि उनाव दङ पान्जाब रायजो बे पान्जाब रायजोनि राजथावनिया चन्डीगढ़ आरो बेनि सोरगिदिं सीमाया 50,362 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 20 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 आगस्ट 1947 मायथाइयाव गायसनजादोंमोन थामहिनबा दाजादोंमोन। नेक्स्टआव राजस्थान रायजो आरो बे राजस्थान जि रायजो बे रायजोनि राजथावनिया जाहैबाय जयपुर आरो बे राजस्थान रायजोनि सोरगिदिं सीमाया 3,42,239 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 33 जिल्लाफोर दङ आरो बेयो 1 नभेम्बर 1956 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन। बेनि उनाव नेक्स्टआव दङ रायजो हिसाबै सिक्किम रायजो आरो बे सिक्किम रायजोनि राजथावनिया जाहैबाय गेंटक आरो बे सिक्किमनि गासै सोरगिदिं सीमाया जाहैबाय 7,092 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 4 जिल्लाफोर दङ आरो बेयो 16 मे 1975 इं मायथाइयाव दाजादोंमोन। नेक्स्टआव दङ तामिलनाडु रायजो बे तामिलनाडु रायजोनि राजथावनिया जाहैबाय चेन्नाइ आरो बे तामिलनाडु रायजोनि सोरगिदिं सीमाया 1,30,058 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 32 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 आगस्ट 1947 इं मायथाइयाव दाजादोंमोन। नेक्स्टआव दङ त्रिपुरा रायजो आरो बे त्रिपुरा रायजोनि राजथावनिया जाहैबाय आगरतला आरो बे त्रिपुरा रायजोनि सोरगिदिं सीमाया 10,492 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गं 4 जिल्लाफोर दङ आरो बेयो 21 जानुवारि 1972 इं मायथाइयाव दाजादोंमोन। नेक्स्ट रायजोआव दङ उत्तर प्रदेश रायजो आरो बे उत्तर प्रदेश रायजोनि राजथावनिया जाहैबाय लखनौ आरो बे उत्तर प्रदेश रायजोनि सोरगिदिं सीमाया जाहैबाय 2,40,928 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 77 जिल्लाफोर दङ आरो बेयो 15 आगस्ट 1947 इं मायथाइयाव दाजादोंमोन। लास्टआव दङ दिनै बे भिडिअनि गेजेराव लास्ट जागोन बेनो तो बे लास्ट स्टेट हिसाबै दङ उत्तराखन्ड स्टेट थामहिनबा उत्तराखन्ड रायजो आरो बे उत्तराखन्ड रायजोनि राजथावनिया जाहैबाय देहरादुन आरो बेनि सोरगिदिं सीमाया 53,484 स्क्वायर किल'मिटार आरो बेवहाय गासै गं 17 जिल्लाफोर दङ आरो बेयो 9 नभेम्बर 2000 इं मायथाइयाव दाजादोंमोन। बे उत्तराखन्ड जि रायजो बे उत्तराखन्ड रायजोआ उत्तरांचलनिफ्राय उत्तराखन्ड जि नाम बे आपडेट जायो 2007 इं मायथाइयाव तो बेनो दिनैनिया तो आई होप जायफ्रा जोबजासे थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू ऑल।